everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय जानांगौ नोंथांमोन बयबो मोजाङै दं जोंबो मोजाङै दं ओमफ्राय जोङो दायो नै बागानाव दंफैयो माने थालिरा राजोब्बाय नालाय ओंखायनो दानदों आरो ओमफ्राय माखासेखौ बेफारिनो लांबाय ओमफ्राय माखासेखौहाय नै न'आव लांनानै फोमोनहैनोसै होननानै जोङो लांफैब्रबदों दा बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय जुदि नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो थालिर जाजोब्बाय नै उनावहाय गारिखौनो गिलिरसो मोनलायबाय आङो बाबामोना थाबोबाय जों थांफिनसै